खुलुमबाय बयखौबो हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिंज्रिजों आथिङाव खाजानानै दङ हेमन्त बिश्व शर्माजों फारसेथिं प्रमोद बर'आ गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लाग्रा गाव बुंनांगौखौ गाव बुंनो हाया हेमन्त बिश्व शर्मा थोनब्लासो बुङो बियो दा हारिनि मा खामानि मावगोन रायजोफोर बे बाथ्राया आं बुंनाय नङा बे बाथ्राखौ बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव गर्जन मुसाहारि बिथाङा गर्जन मुसाहारि बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लायोब्ला गासैबो बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो बावहाय नुख्राबाय बर' रायजो राजाफ्रा बे हाग्रामा थामहिनबा बिपिएफ पार्टिजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हेमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जेसेबांखि बाब्राबा खामानि गैलिया फारसेथिं प्रमोद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हेमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन एआइसिसिनि सेक्रेटारि आसामनि को-इनचार्ज बिथां पृथ्वीराज साथे बिथाङा दिनैहाय उदालगुरियावहाय मण्डल कन्भेन्सन लाफैदों आरो बे मण्डल कन्भेन्सनाव ओरैबायदि इन्टारेस्टिं माखासे तथ्यफोरखौ जोङो मोननो हादों थांनाय लकसभा इलेक्सनावहाय केन्डिडेटआ बबेबा ब्लकआव खनसेबो गिदिङाखै मिटिं माटां खालामाखै थेवब्लाबो बेफोरबायदि जायगायाव जेरै धनस्री सबसे बांसिन भट कंग्रेसआ मोनदों फासनै सेरफां बिजेपिआ बांसिन मोनदों खिन्थु जों सेकेन्ड मोनदों जेरावहाय मिटिङानो खालामाखै बिजिरानो खालामाखै दा बे माखासे तथ्यआ जोंखौ एक्चुअलि खोब सांग्रांसिन खालामदों जे दङ कंग्रेसनि भटआ उदालगुरियाव खना खना गोदोसोनानै दङ जोङो बेखौ टाइमलि जुदि बुरखाङोब्ला फोजाखाङोब्ला एबार नैबे जे 25आव जानो गोनां जे बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दायाब्लाबो 9थानिफ्राय 12था सिटखौ मोनगोना खोब रोखा जानानै दङ दा बेखायनो जोङो बेखौ उसिला लानानै पुरा गियार आप खालामदों जे जेराव बुथ जायाखै जाजोबाखै बेखौ बुथखौ माबा बानायनांगौ जेराव मण्डला जाजोबाखै बेखौ दाफुंजोबनांगौ ब्लकआ जोंहा फ्राय रेडि जाजोब्बाय दा बे हिसाबै जोंनि डिजाइनफ्रा खोब मोजां फ्राय मेक्सिमाम मण्डल प्रेसिडेन्टफ्रा सफैदों बुथ प्रेसिडेन्टफोरखौ जोङो लेंहरनाय जायाखै आरो एबारनि फैबाय थानाय समाव जोङो नैबे ईदआ मुस्लिमफोरनि बे रमजाना जोबनाय लोगो लोगोनो जोङो माबा मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा कनस्टिटुयेन्सियाव जोङो थाङै मिटिंखौ खालामहैगोन आरो दा बे हिसाबै जोङो आसा खालामदों कंग्रेसआ बांद्राय गाज्रि नङा नुदों जोङो बबेबा जायगायाव ओरै क'क्राझार चिरां आरो माबायाव बाक्साफ्रावहाय जेरावहाय जोंनि बुथ कमिटि दङ मण्डल कमिटि दं बाहाय बिजेपिनि जिनिरबो गैया दा बिजेपिया जेसेबांखि दुगादार बुंथों जोंनि सिगाङाव नङा बिटिसिआव जोङो लानाय नङा खारन नोंथाङा नाय बिधान सभायाव जोङो बे बिटिआरआव 15था एसेम्बलि सेगमेन्ट दङ बे 15था एसेम्बलि सेगमेन्टखौ जोङो नाजादों दा बेखौ नाजानांगौब्ला जोङो बिटिसिआव पारफरमेन्स खालामनांगोन मोनफ्रोमबो ब्लकआव थामहिनबा मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियाव काउन्सिल समष्टिफ्राव जोङो बेसेबां मोना जेनब्लाबो देरहाबो बिनि मोनसे इसाराखौथ' जोङो नुगोन दा बेखायनो दिनैसिमाव खुनु एलायन्स पसिबिलिटि गैया दा इउपिपिएल आरो बिपिएफ मोनसे जथायै सोलिनायनि मोनसे सरसा सोलिगासिनो दङ बिनि सायाव मा बुंनो सानो बेथ' नोङो बिजेपिया दाखालिनो जोंहा माबाया दानि गोदान प्रेसिडेन्ट बिथाङा होनबाय जेराव हाग्रामाया दारायगोन बावहाय बिजेपिया होदेरनाय नङा जेराव इउपिपिएलनि बस प्रमोद बर'आ दारायगोन बावहाय जोङो बिजेपिबो होदेरनाय नङा बेनिफ्राय मोनसे रोखा जाखाबाय जे बिपिएफ इउपिपिएल आरो बिजेपि बिथांमोना एलायन्सआव दङ दा बिथांमोनहा मोनसे कंग्रेस हारसिङै जोङो दावहा नांगोन आरो बावहाय नुख्राबाय बर' रायजो राजाफ्रा बे हाग्रामा थामहिनबा बिपिएफ पार्टिजोंबो जेबो जालिया हाग्रामाया मासे बोलोगोरा मैदेर नाथाय फिसा जिनज्रिजों बिथाङा आथिङाव खाजानानै दङ हेमन्त बिश्व शर्माजों बिथाङा जेसेबांखि बाब्राबा खामानि गैलिया फारसेथिं प्रमोद बर'आ सासे गोहो गोलोन्दां राजा इरागदावनि रल लादों गावनि बुंनांगौखौ बुंनो हाया माबाया हेमन्त बिश्व शर्माया थोनब्लासो बिथाङा बुङो आरो बिथाङा हारिनि मा मावगोन गोथाव बुङो गोदै बुङो गासिबो बाथ्राया थगायजोबनाय साख्रि बाख्रि गावनो होनबाय मोनफ्रोमबो न'खराव साख्रि मोनगोन माबा साख्रिया आलदा बुस्थु जबा आलदा बुस्थु बेफोरो प्रमोद बर'नि खुगानिफ्राय समाया
मोनसेबो जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे मोनबा जिल्लायावहाय मोनसेबो प्रमद बर'आ दिनै फेक्टरि कारखाना इन्डास्ट्रि खालामनो हायाखै जोङो मिथिगौ साफ्रोमनोबो साख्रि होनाया असम्भब नाथाय जोङो फिसा फिला गेदेर उन्दै जुदि कल कारखानाफोर खालामोब्ला जोंनि बिदा फंबायफ्रा दिल्ली बम्बेयाव गोदाव सोराव थैनांनाय नङा आद्रि जाहैनाय नङा बिसि फिसा एखे दावराव दावसि फिसाया हरै थांबा बिसिया हरै खारलाङो बेबायदिया जानाय नङा दा बेखायनो बिपिएफखौनो होन इउपिपिएलखौनो होन बिटिसि उन्नयननि बिटिसि डेभेलपमेन्टनि जेबो खामानिखौ बिथांमोना मावजेनाखै दा बेखाय एबारावहाय जोंनि मुद्दाया बेनो दा नोंथांनि बुंनाय बायदिब्ला बिपिएफ आरो इउपिपिएल हिमन्तनि आखायाव 100 बार बिथांमोना आखाइ मुथियाव एखेबारे इच्छा आरो लुबैयाब्लाबो हिमन्तनिखौहाय मोनामसुनांगौ जानानै दङ बे बिपिएफ पार्टी आरो इउपिपिएल पार्टीया जोङो देरहागोनखौ होनथ'वाखै खिन्थु एबाराव जोङो साइसेबल नाम्बार अफ जोङो काउन्सिल सिटआव देरहागोना एखेबारे रोखाथार